गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ 4 बोसोर इउटुबार जाना गोबां रां खामायनो हादों आसामनि सासे लाइमोना। 3-4 कौटि रांनि गंसे नामी दामि समायना रमायना न' बानायबाय। गंब्रै दामि समायना रमायना बिलाथि गारि बायबाय। गंसे गेदेरै मबाइल श'रुम बनायबाय आरो गोबां मुवा बेसाद धोन सम्पति आरजिबाय। बिथाङा आनबक्सिं इन्डिया मुंनि मोनसे इउटुब चेनेलखौ थांनाय 2018 मायथाइयाव खुलिदोंमोन। दिनैसिम 4 बोसोरल' जादों। बेखिनि समावनो कौटि रां खामायबाय। मुंखौ इमरानुद्दिन होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिथांनि न'आ हजाइ जिल्लायाव। फिसाखौ नेब्लाबो मोनैनि राहा गोथे जाना जोबथायाव सारादु खुंनो थियारि दुखुथिया बारग' NDFB नखरा। क'क्राझार जिल्ला कारिगाव मुराबारि गामिनि बुद्ध मुसाहारि उर्फे बिरबाय NDFBनि गोख्रों दावहारु बिथाङा दिनैसिमबो गावनि नखराव गिदिंबोफिननो हायासै। थांनाय 2007 मायथाइनिफ्रायनो बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै गावखौ बावसोमबोनाय बुद्ध मुसाहारि बिथाङा NDFB आफादाव हाबनानै हारि एबा थामोनथानि थाखाय गावखौ बावसोमना दंमोन। मोनसे समाव बिथाङा NDFB सानजोआव हाबनानै गोबांथार आफादनि नेमखान्थिजों खामानि मावनानै दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा NDFB सानजोआव थानानै बिटिआर गोजोन ग्रेप्टार जाखांनायनि उनावबो उदां अखनाव फैनायखौ नुनो मोनासै होननानै मिथिनाय जादों। बेनिखायनो बिथांनि नखरा गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे नखरनि जाथि खुरमाफोरखौ लानानै गामिनि नेमखान्थिजों बिथांनि मुङाव फैगौ 8 जुन 2012 अक्ट'खालि सारादु एबा जोबथा बिदाय होनो थाखाय थिरांथा लानाय जादों होननानै खौरां मोन्दों। खामानि मावनो बानायनि थाखायनो गावनि बोसोराव 3.5 कौटि बेथन मोननाय मोनसे साख्रिखौ नागारो आमेरिका जुथाइ हादरनि नेटफ्लिक्सआव खामानि मावनाय माइकेल लेन मुंनि सासे सेनियर सफ्टवेयार इन्जिनियारा। 2012 मायथाइयाव नेटफ्लिक्सआव जइन जानाय सफ्टवेयार इन्जिनियार माइकेल लेनआ बुंदों दि मानि वाज नट वर्थ दा बरेडम होननानै। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BPFनि गाहाय नेतारि प्रबिन बर'आ BPF दोलोखौ एंगारनायखौ लाना खौरांगिरिफ्रा BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिनाव प्रबिन बर'नि BPF नागारनायखौ जेब्ला सोंलु सोङो अब्ला हाग्रामा महिलारिया बिनि सायाव प्रबिन बर'आ सोर, आं प्रबिन बर'खौ सिनाया होनना बुङो। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि बिथाङा प्रबिन बर'नि दोलो नागारनायनि सायाव खुगा बेखेवाखै। बेराफारसे BPFनि गाहाय नेतारि प्रबिन बर'आ दोलो एंगारनायनि सायाव गावनि माखासे बेक्तिगत जाहोननि थाखायसो BPF दोलोखौ एंगारदों होनना बुंथियो। संकस दैमायाव मासेनि उनाव मासे बेसेबा गिदिर आइरि ना हमनो मोन्दों। आसाम आरो सोनाब बंग'नि सिमनायाव थानाय संकस दैमायाव मासेनि उनाव मासे बेसेबा गेदेर ना हमनो मोन्दों। भुटाननिफ्राय बोहैबोनाय संकस दैमायाव साननैनि आगोल 85 केजि लिरथायनि आइरि ना बोखांनो मोननायजों लोगोसे आरोबाव मैया 70 केजि लिरथायनि आइरि ना मोननो हाबावदों। सिराजुल शेख आरो सुलेमान शेखनि जियाव गाखोयो 70 केजि लिरथायनि आइरि नाया। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि NTPC कम्पानि सिङाव हरखाब गिख्रंथाव जाथाय। बर' खुरसाकाटि गामिनि हलेन बर'नि फिसाज्ला नमल बर'आ मैया NTPC कम्पानि सिङाव थानाय फांसे थाइजौ बिफाङाव गाखोनाय समावनो हरखाब मिथिस्लाबै गाहायाव गोग्लैनानै थोंगोरै थानाय गंसे रडआव हाबजायो। मिथिनाय बायदिब्ला फाहामथायनि थाखाय बिथांखौ बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव लांदोंब्लाबो नमल बर'नि जिउखौ फोथांनो हायाखैसो होनना मिथिनो मोननाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सेबाजों खुंजानाय गोजौ फरायसालिनि 10 थाखो एबा मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ दिनै फुंनि 10 रिंगायाव सेबाया फोसावगोन। मख'नो गोनांदि फरायसाफोरा रिजाल्टखौ माखासे जर'खा वेबसाइटनि गेजेरजों नायनो हागोन। सेबा अनलाइन ORG वेबसाइटआवबो रिजाल्टखौ नायनो हागोन। आरो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हायाब्ला आंनो 8135807489 बे WhatsApp नाम्बारावबो रल नाम्बार आरो कड नाम्बारखौ हरनो हागोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।